So logofor finally Bhutan. Welcome back to my motocar tikli channel pin kansebaw boyko baraga थाबाय आंनि गोसो गोरबोजों ओमफ्रायहाय नै आं दिनैहाय फर्स्ट टाइम आंनि बाइकजों आरोना इन्टारनेशनल राइड बारनो नागिरदों नै लोगोजों जों नै लोगो दं माने आङो बेनि रुमाव दंफैयो आरोना बङाइगावआवहाय ओमफ्राय दा जोङो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्रायहाय दिनै आङो फर्स्ट टाइम थांगोन ना स' एक्साइटेड जानानै दं आरोना बेबो गावनि बाइकजों एक्साइटेडआसो जाखागोन ओमफ्राय फर्स्ट टाइम आं बेबायदि नै स्पेक हमनानै इन्ट्र' होदों माबायदि नुदों नै एसे कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्रायहाय जों दा ओंखारबाय आरोना थांदिनि नै लोगोआबो फुरा रेडि दा बे लोगोखौ नोंथांमोनहा आंनि सिगांनि भिडिअ'आव नुखांखाबाय गोसोखां आरोना अबे भिडिअ'आव नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा नै जों ओंखारबाय आरोना दा थांदिनि बङाइगावनिफ्राय चलो चलते हे थ' नोंथांमोनहाबो फैफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोआव थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ स' लोगोफोर स्टार्ट खालामनोसै वेलकाम टु मट'ब्लग लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव आफ्टार थ्रिथ' जाद्रायाखै 2 weeksनि बारसिगोन आरोना भिडिअ होयैया दा थांसै लोगोफोर ओम आफा बिस्कुट हर हर महादेव गणपति बाबा मौर्या मोजां थांनानै मोजां सफैफिनदोंना नै टाइमा कारेक्ट 10ता जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों खयथायाव थांनो होन्दोंमोन मिन्थिबाय ना 7थायावनो थांनो होन्दोंमोन ओमफ्राय दा खय घन्टा लेट नायदो लोगोफोर ओरैबायदि लेजिखाना सानैबो लोगोआथ' एलार्म होनानै दोनखादोंमोन एलार्मखौ बन्द' खालामो आरो उन्दुफिनो एलार्मखौ बन्द' खालामो आरो उन्दुफिनो आरोना ओमफ्राय दा बेनि थाखायनो नै बिराद लेट जाबाय दा जोङो जुदि 7थायाव थांनायमोनब्ला दा सौहैलायसिगौमोन लोगोफोर स' लोगोफोर जोङो दा नै बेंटल गेटजों हाबबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय इन्टारनेशनेल राइडआ जाहैबाय जोंनि हादरनि माने जोंनि इण्डियानि खाथियाव थानाय भुटानाव थांनो नागिरदों आरोना जोङो दा दिनै फार्स्ट टाइम आङो बेबायदि बाइकजोंहाय थांगोन आरोना लोगोफोर बेबो गावनि बाइकजों स' एक्साइटेड लोगोफोर ओमफ्रायहाय आं ओरैनोथ' सिगाङाव जेब्ला स्कुलाव फरायोमोन बे टाइमाव थांनाय जादों आरोना मा होनोमोनलाय आब'मोनजोंहाय ज' थांनाय जादों ओमफ्राय दा बेबायदि उन्दैयाव थांनाय ना लामाफोरखौबो मिन्थिया माया आरो दा बेसेबा थावजेन्ड इयार्सनि उनाव दिनैसो फैनाय अभियासलि लामाखौथ' मिन्थिखानाय नङा आरो गोदान जाजोब्बाय लामाबो जेनेबा न' बांफोराबो ओंखायनो माने दा लामाखौ मिन्थिया आरोना नैबे आंजों फैफानाय लोगोआसो मिन्थियो आंनि खिथि उनाव बिराद सुन्दुरि सिख्ला जिरायनानै दं आरोना नोंथांमोनहा नुगोन र' दा मोजाङै देखायबावगोन आं दा गारसोमोन बेयो बे गारसोमोन ए माने नैबे आंनि लोगो फैफानाया बेयो नै दाख्लैसो रिसेन्टलि फैदोंमोन आरोना भुटानावहाय दा बे लामाया नैबे दा लामा मोननाया गाज्रिमोननो आरोना दा नै मोजां जाबाय आरोना मोजां मोनलायलायबाय आङो गाज्रि होननानै खोन्थादोंमोन बियो ओमफ्रायहाय दा बिथाङा बे आंनि लोगोखौ नोंथांमोनहा सिगांनि आंनि भिडिअ'आव नुखांखाबायानो दा मोजाङै देखायगोन आङो दहायबो इन्ट्र'आव नुखांखादों होनबाबो दा मोजाङै देखायबावगोन आरोना लोगोफोर दा सौहैगोरनि जों डेस्टिनेसनाव लासै नोंथांमोनहाबो फैफाबाय थाबानो जाबाय जोंजोंहाय ओमफ्रायहाय मा जायगा मोनखोथाय जायगाखौथ' मिन्थिला थांगासिनो आरोना दावखोगासिनो दा नै लामाफोरखौबो नायदो लोगोफोर लामायाबो मोजां जाबाय नालाय नै दुब्लिबारियाबो माइजों माजों बिराद समायना सोमखोर जानानै दं आरोना लोगोफोर मोजां नंगौना नङा लोगोफोर मोजां नुदोंना कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर
बेसेबा गोबावनि उनावसो फैलायबाय आदा मट' ब्लग दा नोंथांमोना सोर सोर नेनानै दंमोन आंनि मट' ब्लग भिडिअखौ एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओरैनोथ' आङो 2 weeksनि बारबाय खोमा आङो भिडिअ लाबोनो हायैया आंना 15 आगस्टआवबो राइड दंमोन आदामोनहाजों गल्डेन लेंगुरजों आरोना गल्डेन लेंगुर क्लाबजों ओमफ्राय दा आङो खामानि थानायनि थाखाय आं थांनो हायासै आरोना लोगोफोर राइडआव ओंखायनो आङो 15 आगस्टनि भिडिअ लाबोनाय जायासै दा नै फिर बेसेबा गोबावनि उनावसो फैलायबाय मट' ब्लग भिडिअ बेंटल मोनबाय नै बेंटल मोनबाय आं जेब्ला आदा सन अफ बड'लेण्ड आदा फैलावखौ लोगो हमनो फैदोंमोन बाव गोबां क्लाबनि राइडार्सफोर लोगो मोनदोंमोन ना ओमफ्राय नैबेलाय बेयावनो जादोंमोन फुटबल आं बेयावनो फार्स्ट टाइम लोगो मोनफैदों आरोना आङो दा बेंटलावबो आं फार्स्ट टाइम फैदों बे दिनखालि दा मा होनोमोनलाय आदा फैलावमोन दंबा देन लोगो हमलांजागौमोन दा बिसोरो गैया आरोना डिमा हासावआवसो दंहैयो बिसोरो अब्रड लोगोफोर नै अब्रड मोनबाय बेसेबा गोलावबा दं बेबा जायखिया 1 किल'मिटारसो बारबोबाय आरोना जोङो दाबो नै जोबनो रोङा मोनहैजासे जुदि बिदिनोबाथाय गैखाला आरोना सयथिबो मेंग्लिलांजोबखागोन नेबो नै जायगा बेबायदिबाबो जेबो नङा मोजां आरोना एरो दहायनि मोनबोनाय बायदिबाथ' एरनाय नङा माला सहैगोन जोङो माबायाव ओंखारबोदोंमोन ना 10ता जाबायमोन ना जों ओंखारबा ओमफ्राय नै दा 10:43 जाबाय आरोना 1 घन्टायानो जानोसै माने टाउनावहाय एसे ट्राफिकमोन ना ओंखायनो लेट जादों आरोना एरा जादों ओमफ्राय दा नै थांगासिनो मा जायगा मोनखो जायखिया दहाय बैयाव साइन बर्डआव नुबोदोंमोन आरोना आङो थुक्राझार बारबोबाय आरोना गोबाव जाबाय बारबोनाया दाबा मा जायगा मोनलायखो बेखौ मिन्थिला स' लोगोफोर नै भुटान सहैथारसै लोगोफोर फाइनालि मोनहैहां जाथारबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि लामा गाज्रि अफ रड मोनबोखाबायना दा बुंसै आरोना आयौ बेथ' जेबो नंबावासो दहाय मोनबोनाया ओरैबायदि गाज्रिखामोन ना मोनसेबो ससेबो एसे मोजांबो गैखायामोन आरोना स' नैबाव SSB केम्प दं आरोना बेनिफ्राय जों एन्ट्रि लाबाय दा हाबबोबाय आरोना सिङाव ओरैबायदि गरम मोनखायोना बाइक गाखिबा जेब्ला सालायफिनो बार नाङो होमबासो मोजां मोनलायो आरो नो पासपर्ट नो भिजा डाइरेक्ट एन्ट्रि खालाम मोनगोन आरोना लोगोफोर जेबो नाङा भटार ID थाबानो जागोन लोगोआव दा नै मोनफैबाय लोगोफोर भुटान हाबनोसै भुटान इन्टारनेसनेल स' लोगोफोर फाइनालि भुटान गेट मोनफैबाय नै लोगोफोर भुटान गेट स' बेसेबा लामा गाज्रि जावख्लु जावख्ला बेसेबा गोजान फैनानै ओमफ्राय नै दासो सफैबाय भुटान दा बाइकखौ ओरैजाय बैथिं दोननानै ओमफ्राय दा भुटानै हाबबाय आरोना एन्ट्रि खालामनो थाखाय स' लोगोफोर नै एन्ट्रि खालामखांबाय आरोना जों ओमफ्राय नै काउन्टारा मोनब्रै दं आरोना नैबाव जों 1 नाम्बाराव खालामबाय 2, 3, 4 ओमफ्रायहाय दा जाबाय आरोना ओमफ्राय नै गावसिनिफ्राय बिदि केजुवेल भिजिटफोर मोनबाय आरोना ओमफ्राय दा आङो ओंखारफिनबाय माने बाइकखौ बाहेरायाव दोन्दोंमोन ना जोंनि इन्डियायाव दोन्दोंमोन दा बेखौ लायनो थांफिनगासिनो आरोना आङो लोगोफोर दा बेखौ फैनाय टाइमाव जों जेब्ला रिटार्न जागोन बेखौ देखायनानै माने होनांगौ आरोना बेखौ बिसोर लाखिफिनगोन दा आङो बाइक दोननायाव थांगासिनो ओमफ्राय नै गेटआ नायदो गेटआथ' नै बरिया मोजांखा आरोना लोगोफोर नै भुटान स' लोगोफोर नै जों हाबबाय दानिया भुटान फाइनालि भुटान सौफैमारबाय आरोना जोङो 2 आवार्सनि उनाव जोङो भुटान सौफैबाय जों दा जोंनि इन्डियायाव गैला आरोना
भुटानावसो दङ इन्टारनेसनेलावसो दङ जोङो ओमफ्रायहाय जोङो 10टायाव ओंखारबोदोंमोन ना ओमफ्राय दा नै 12टायाव सफैदों आरोना जोङो 12टा 2 बिदिनो जाबायमोन जों सफैनाया ओमफ्राय बिदिनो एन्ट्रि खालामबाय माबायनाबाव एसे टाइम लांबाय नै दा 12टा 14 जाबाय आरोना 12:14 जाबाय दा जोंनि बर'नि होनबाय 12 रिंगा 14 मिनिट होनानै दा जोंनि बर'निखौबो बाहायनांगौ जायोना लोगोफोर नङाबा अबेयावथ' बाहायनो आरोना ओंखायनो नङाबा गोदोलांगोन ओंखायनो बर'निखौ बाहाय नोंथांमोनहाबो जेनेबा रिंगाया बेसेबां जाखो माखो बेफोरबायदि लुक एट दिस भिउ लोगोफोर ओरैबायदि मोजां नुदों नै लामाजों ओरैजा हाजोजों ओमफ्राय नै बिल्डिं बिराद मोजां बिल्डिंआथ' बिसिना एखे जाजोबो ना आर्किटेक्टआ एखे गोजा कालारखौल' बेलेग नुनो हागौ ओमफ्राय खिन्थु डिजाइनखौ एखे नुजोबगोन आरोना दा वाव ओरैबायदि मोजां नुदोंना लोगोफोर लामाखौ दा बिसिनाथ' नै हर्नबो होनो मोना ना लासै थांगासिनो आरोना जोङो ओरैबायदि मोजां पिसफुलखा आरोना जायगायानो जोंनासो इण्डियानासो एसे ट्राफिक जाबाय सोरबा इउटार्न मारिदों बाव नै बे गोसो बायदि होखायो आरोना हर्नखौ जायनो बांसिन दामनो हायो कम्पिटिसनसो नाङो खिन्थु बाव हर्न होनायखौनो खोनानाय नङा आरोना एखनबा ओरैनो खनसे खननैफोर खोनानो हागौ दा खोनाथायाखै आं दा नै जेब्लासिम नैबाव भुटानाव इन्टार जादोंना नै सिङाव हाबबोदोंबाबो हर्नखौनो होनायखौनो खोनायाखै आरोना लोगोफोर नै भिउखौ बिराद मोजां नुदोंना लोगोफोर दा गोथां जानानै दं सोमखोर समायना रमायना जानानै दं आरोना स' लोगोफोर नै जों दा ब्रिज मोनबाय आरोना ब्रिज नै ओमफ्राय गावसिनि भुटाननि फ्लेग नै दंजोबो आरोना नै बिराद मोजां दसे नै देखायसै बहाय ब्रिजाव थांनोसै थ' बे फिसासोना ब्रिजा हा बेयाव र' दा बानायगोन भिडिअ स' लोगोफोर जों नै बे जायगायाव सफैबाय आरोना ब्रिज गोलाव दं आरोना लोगोफोर ओरै दै बेसेबा गिदिर बोहैगासिनो लोगोफोर नै दैनि साउन्डखौ खोनासंदो लोगोफोर नै दा आङो ब्रिजाव आगान होबाय आरोना स' नै ब्रिजा एसे गोलावानो आरोना बांद्राय गोलावद्रायबो नङा बांद्राय गुसुंद्रायबो नङा आरोना ओमफ्राय नै बेबायदि ओमफ्राय नै दैनि आवाजखौथ' नै नोंथांमोनहा खोनाखादों खोमा नै जि आवाज होखादों आरोना नै लोगोफोर नै बेसेबा दाहारनिफ्राय बै दैथिं गैया आरोना जेब्ला दै बुरजा अखा बुरजा हायो बे लोमजोबो खोमा नै दा बेबायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सिनारिया नायदो लोगोफोर बेबायदि ओरै खालामहरबायना आगानसेल' बारदोंमोन आरोना ओमफ्राय जोंनावबा गोसो बायदि थाङो बिसोरो ओमफ्राय जों एसे ससे दालांखौनो बारखायाखैमोन आरोना जों एसे दंबावो फिट होननानै ओरै खालामहरबाय ओमफ्राय दा जों दा नै बार एसे जादों आरोना लोगो ओमफ्राय आं होनदोंमोन ना आंनि लोगोखौ दहाय इन्ट्र'आव बारा मोजां नुवाखैमोन नालाय ओंखायनो दा नायदो नै ओमफ्राय दा आं बिनि चेनेलखौबो आंनि डिसक्रिपसनाव होगोन सिगाङावबो होखादों आङो आरो एबारबो होबावगोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय अननानै बुरजा सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्रायहाय बेना नै दाख्लैसो रिसेन्टलि फैदोंमोन बियो बिनि भिडिअखौ नुगोन नोंथांमोनहा जुलाइआव दा आरो आंजों लेंनानै लाबोफाजालायबाय आरोना आरोबाव फिल्मनो दा जों एसे बार जादों आरोना मेंदोंना मानि लामायाथ' ओरैबायदि गाज्रिखा औ आं ओमफ्राय उनाव गाखोग्राया जि मेङो जायगाया खस्थ' मोनबोदों आरोना लामाया गाज्रि नालाय स' लोगोफोर जों बिनिफ्राय ओंखारलायबाय आरोना
ओरैबायदि जों खयथायाव सफैयामोन दे बाव 12था बिदिनो मा होनोमोनलाय बेखौ बिदिनो 12था 20सोआव सफैदोंमोन आरोना ओमफ्राय दा जाबाय 1:20 फुरा 1 घन्टा जाबाय आरोना जों बाव थानाया बिदिनो दसे बार जाबाय दसे रिल्स बानायबाय भिडिअ बानायबाय आरोना दा नै थांगासिनो जोङो बाइक दोननायाव दा जोङो सौफैबाय जों दहाय जे गालांदोंमोन ना फिसा ब्रिज ओमफ्राय नै गावसिनि फ्लेग बेसेबा मोजां साज्रायनाय आरोना नै दोननाय आराम नुखायो आरोना लोगोफोर नै समायनानो फिसा आरोना बियो ब्रिजआ ओमफ्रायहाय नै दैया नायदो लोगोफोर ओमफ्राय नै बैयाव उन्दैफोर गोरलैफोर दुगैगासिनो ओमफ्राय नै नायदो लोगोफोर बारजों ओरैबायदि मोजां बिरगासिनो नै बारजों मोजांनो नुखायो आरोना जों बावबो मा होनोमोनलाय फट' लाखांबाय रिल्स बानायखांबाय आरो सिनारिखौ नोंथांमोननो देखायबाय जाहागौ नै उन्दैफ्रा गोरलै गोरलैफ्रा भुटानिसफोर आरोना बिसोरो दुगैगासिनो नै ओमफ्रायहाय आङो लाबोफादों लोगोआव जोंनि ट्रेडिसनेल दख'नाखौ लाबोफादों आरोना लोगोआव आं दा बेखौनो गाननो थांगासिनो माने बाइकआव दोनदों माने बाइकआ माने बेगा बाइकआवसो नालाय दा बेखौनो गाननो थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय दा दख'ना गानखांनानै एसे फट' लानोसै रिल्स बानायबावसै आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं दा थांगासिनो बाइक दोननायाव नै हनै लोगोआ आराम जिरायना दं नै बिराद मोजां नुखायो आरोना नै लोगोफोर भिउखौहाय नै बिराद मोजां बियो नै बारजों बिरबाय थायो आरोना नै नायदो लोगोफोर दा आङो दख'ना गानगोदान होननानै लोगोफोर थाथ' दसेनो दा नै लोगोफोर आं गानखांबाय आरोना नै दख'नाखौहाय ओमफ्राय माबायदि नुदों एसे कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय नै रेड कालारनि आर'नाइ लादों आं लोगोफोर ओमफ्राय नै बिदि आरोना ओमफ्राय नै सिनारिया खिथि उनाव बिराद मोजां नुखायो आरोना लोगोफोर गावसिनि बे फ्लेगजोंहाय फुरा साजायजोबनाय आरोना बियो फिसा ब्रिजआ बिराद मोजां नुयो ओमफ्रायहाय ब्रिजथिंजाय आङो थांगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोननो देखायनो थाखाय ब्रिजनिफ्राय माबायदि नुहुरो नायबानो जाबाय भिउखौ दा थांगासिनो लोगोफोर ओंखायनो बोथोरा दोमैलु जाबाय आरोना लोगोफोर जों दहाय फैबा सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय दा दोमैलु जाबाय बोथोरा दा नै उन्दैफ्राबो दुगैगासिनो मालाय नै दाबो दुगैखाङा जोंहाबो एक्सट्रा ड्रेस लाबोखानायमोनब्ला दुगैलांखाजागौमोन आरोना बावनो आरामसेनो आइजो फै जोङो बिराद मेंबाय आरोना बिराद दैबो गांबाय जों फैजेननायनिफ्राय दै गरदसेबो लोङाखै बिराद भिडिअ खालामगासिनो रिल्स खालामगासिनो गारमाया रानथाबजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद खस्थ' खालामदों लोगोफोर अननानै प्लिज नोंथांमोनहा जों सानैनि चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय बुरजा बुरजानो दा आङो दख'नाखौ सुफिननोसै आरोना दा नै माबायदि नुदों लोगोफोर ओमफ्रायहाय जोङो बिनिफ्राय ओंखारफिननोसै माने सिगाङाव थांसै आरोना थांनानै बिदिनो माबा मोनसे जानांसिगोन आरोना एकदम एनार्जि होननायानो गैखाला आरोना थोबसे गारमाया रानखांजोबनाय मोनबाय दा थांदिनि लोगोफोर बिनिफ्राय ओंखारनोसै ना जारौ नै जाला बेबो एकदम मोलोंलों जाजोब्बाय आंबो गैला जाला दा आङो ड्रेसखौ सोलायफिननोसै जों दा रेस्टुरेन्ट दंफैयो आरोना जानो फैबाय गेलेमफुङाव दं आरो जोङो ओमफ्राय जानो नेगासिनो नै बेसेबां नागिरदों माने दाख्लै सार जोङो मोनसे जुलाइआवहाय फैखादोंमोन नालाय आं मासिम आराम
नुदों माराम आंलाय माराम आंथ' मारामखा सी पटेट' चिलि सौफैबाय जोंना जागोरसै आरो दंबावोसो सफैनांगौ दंबावो सफैयो जोंना नान रुटि ओमफ्राय नै बाटार चिकेन मसाला जाखांनोसै लोगो दा जोङो मैगं बाजाराव थांगासिनो आरोना एसे भुटाननि मैगंखौबो लांफानो नागिरदों जोङो माबायदि जानो फैबाय नालाय दा लांफानोसै आरोना नै सफैबायानो नै जोङो रेस्टुरेन्टनिफ्राय ओंखारबोबाय आरोना दा अजों दा जोङो लोगोफोर बाजारनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नै मा लाखो जोङो नै बान्दा कफि एप्पल 1 किल' आलु 1 किल' आलु एप्पल लाबाय आरोना माने भुटाननि आलुआ बिराद गोथावना जानो गोदैबो गैया माबो गैया ओमफ्राय बाव 40 आरोना किल' ओमफ्राय जोंनियावथ' 60 होनो दा जों बिनिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय दा सानैनाव बेटारिबो गैला ल' जाजोब्बाय ओंखायनो दा जोङो ओंखारबाय ओमफ्राय नैबाव पार्क फिसा दं आरोना नै बायह्रानिफ्रायनो नै नायहरदो लोगोफोर र' आं देखायगासिनो मोजांनो बायह्रानिफ्रायनो दा नै उन्दैफोर गेलेगासिनो नै बेबायदि आरोना प्लेग्राउन्ड उन्दैफ्रा नै बिराद मोजां गेलेगासिनो ओमफ्रायहाय जों दा बिनिफ्राय थांनोसै लोगोफोर दा आङो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'सै जोंनि दिनैनि इन्टारनेसनेल ट्रिपखौ सानैजों माने जों बिराद इन्जय खालामबाय सानैजों दा आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'सै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ'आ लोगो मोनसिगोन बाय बाय